खुलुमबाय। आं मुसि सुमिरन जोहोलाव बड'सा कर'ना भाइरास होबथानायनि राहाफोरनि सोमोन्दै दिनैनि बे निउ आपडेट भिडिअ'आव JSP 8566 चेनेलनि रायजो राजाफोरनि अराय हामजाथिनि थाखाय जोङो बे भिडिअ'खौ फोसावनो लानाय जादों। दा नोंथाङा बे भिडिअ'नि गेजेरजों कर'ना भाइरासनिफ्राय जोङो मा रैखाथि जानो हायो आरो बेनि बिजानुफ्रा जिउसाफ्रा मा बेनि सोमोन्दै नोंथाङा गोथौयै मिथिना लानो हागोन आरो गोबां रायजो राजाफ्रा बेनिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हायो बेफोरनि सोमोन्दै जों नोंथांमोननो फोसावनो नाजानाय जादों। दानिया फैदो कर'ना भाइरासनि सोमोन्दै। कर'ना भाइरास जिउसाया मा? कर'ना भाइरासआ गोबांथार जिउसाफोरनि जथायनाय गिख्रांथावना सन्देरग्रा बेराम। गुबैयै कर'ना भाइरासआ मानसिनिफ्रायनो सोमजिनाय नङा। कर'ना भाइरासआ जिब जुनारनिफ्राय सोमजिनाय जानो हागौ। जानो हाथाव लैखोनफोर: गुजुनाय, लोमजानाय आरो मोदोम दुंनाय, निउम'निया, मोदोम साख्रुब साख्रा जानाय, गोबानाय, गोबानो ओंखारनाय, हां थोनो जानाय एबा हां लानायाव हेंथा मोननाय एबा खिलुबाय थानाय। होबथानायनि राहाफोर: आखाइखौ मोजाङै साबोनजों सुनांगौ। आखाइ सुवालाबानो नोंनि मेगन, गन्थं, खुगाफ्राव दांनो नाङा। नोंनि खुगा आरो गन्थंखौ हासुनाय गुजुनाय समाव खोबथेना ला। रासुवा जायगायाव एबा जेराव मेराव जुमुदै दागार। जेब्ला नों गुजुनाय लोमजानाय जायोब्ला गुबुन मानसिफोरनि खाथियाव थाजाबनो नाङा। बुरजा मानसिफोर थानाय जायगायाव थांनो नाङा। गोनांथि गैयालासे गुबुन जायगायाव दावबायनो नाङा। मानसिफोरजों आखाइ हमलायनाय, हेन्डसेक लानाय, गोबानायखौ बन्द' खालामनांगौ। धातुनि मुवा बेसादफोरखौ साबोनफोरजों सुनानै बाहायनांगौ, मानोना धातुनि मुवा बेसादफोराव बे भाइरासआ 12 घन्टा थायो। जि जोमफोराव बारदेरोब्ला बे जिउसाया 9 हप्तासिम थायो आरो बेयाव गानखोन्दा जि जोमफोरखौ थाबैनो सुनानै लानांगौ एबा सान्दुङाव फोराननांगौ। 26-27 डिग्री बिदुङाव बे जिउसाया थावरिनो हाया। गुदुं दै लोंनांगौ आरो हागौमानि सान्दुं नांनाय जायगायाव थानांगौ। गुसु जाया लोङा, जेरै आइसक्रिम, कोल्ड क्रिम, ड्रिंक लोंनो नाङा। हाइजें जानांगौ आरो हाइजें बिदै हायोब्ला लोंनाया मोजां आरो लोगोसे संख्रिजों दै गुदुं गलायनानै गारामा सुबाय थानांगौ। गोबाव, गोदै आरो गोखै बेसाद बारा जानो नाङा। नायनो गोनां एबा मिथिनो गोनां: नों जुदि गोजौआव मख'नाय लैखोनफोरखौ नोंनि देहायाव मोनदांदोंब्ला गोरों डाक्टरनो दिन्थिनांगौ आरो 104 नम्बर फनाव खालामना देहा बिफानाव मिथिहरनो हायो। बे रादाबलाइखौ जोंनि सरकारि बिफावनिफ्राय